आगानिया दाउजो खासिखौ खम गोथाव संना दोनखादों बे मस्ला मस्लि बानलु गोरान होलायानै आं माने ओरैबायदि जानो लुबैखाबायना माला मोनहैगोनसो जालांबाय माथो गारियाबो दाबो फैलाब्रा दानि जोंफोर दखानाव हाबामोनबा गोबाव जायामोन ना दालागि ओंखाम जाहैनो हाबायमोन दाउजो खासिजों आइया दहायनिफ्राय आङो बखिबाय थादों नोङो मा खेबसेबो होनाखै आंबो होनाखै हा ओइ जोंसि बाजै मा होनना बुंदों नोङो हा आं माने होमबा आं दहायनिफ्रायनो एसेबां गारना फर गाखबगासिनो बाथ्रा बुंगासिनो नोङो खोनायाखै आरो बाप्रे मा सानबाय दङ नोङो बाजै आरो आं दहायनिफ्रायनो नोंनि मोखांखौ माबोरैबा गोसोम बोरैबा सोमखेखे नुगासिनो मा जादों नोङो मैयानिफ्रायथ' बेसेबा खुसिमोन नोङो आरो फुङावबो खुसिमोन ओमफ्राय ओंखारना फैनाय लोगो लोगो मा जाखो नोंहा मोखां समनो नोंसा आदायानो आंखौ बेसेबा असान्थि होबायलै नङाबा आं बेसेबा मोजांमोन बेसेबा खुसिमोन आं दिनै आदायालाय मा असान्थि होखौ नोंखौलाय नोंसा आदाया दिनै थांखांनाय बाथ्राफोरखौनो रायखांनानै आंखौ मायबा मायबि बुंसोदों आं बेखौनो सानगासिनो दं माने गोसोखौनो गोजोननाय मोनाखै आं मा बे आंगायालाय मा थांखांनाय बाथ्राफोरखौलाय मानो आरो दिहुनफिननांगौ बै टपिकआ थांखांबायानो मानो आरो लाबोफिनबावनो साननैसो उनावबा सानैबो बिमा बिफा जासिगोन मा थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै मा दिहुनबावदों बेलाय जाम्बाबानो औलै गायदे आगै नोंसोरथ' बुजियो र' आंखौ नाथाय नोंसा आदायानो आंखौ बुजिया आइयाबो आंखौ जेबोखौनो बुंला आइयाथ' बुंखायाबो देनाय बे नोंसा आदायानो आंना हौवायानो मानो बेफोरबायदि आया भाई बाजै नोंबो मानो गाबला बायखोब्रा बेफोरबायदिबालाय मा जानो माबोरै आलासि जाहैनो दै हाय बिदिबा थांनो बायोलै आङो माथो बुंबावनो आरो गायदे ओरैबायदि दुखु मोनदों आङो आं बेसेबा खुसिमोनलै आं सानोमोन आंनि जिउआव जेबो दुखुआनो गैला होननानै जेबो दुखुआनो जानाय नंला होननानै नाथाय नोंसा आदाया मानो बेफोरबायदि थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो दिहुननानै आंखौ रायनांगौ दुखु मोनोना जालांबाय आरो आं रावखौबोथ' गोसोखाङाखैमोन ना जास्ट ओरैनो लोगो साननानै साननैसो रायज्लायदोंमोनल'सो बेबो जोंफोरा गोसोथोलायलायबायसो रायज्लायामोन ओरैनो लोगो बायसेसो रायज्लायोमोन दे जों मोनथिगौ दे जों बुजि मोनो नाथाय बे गेब्रां आदायानो मानो बुजिया आं दा फैदोंबाबो ना गोसोआ आंना गुबुनथिंजायसो दङ आंखौ दा नोंसा आदाया रायबावसिगोनसो खोना आंखौ होखारबावसिगोनसो खोना न'निफ्राय मानो होखारलाबायनो हाया जों दङ ना बाजै जों दङ आइजों आंजों दङ ना नों जेबो टेनसन लानाङा नोंखौ होखारनो बेखौनो होखारनो होगोन आं साला फाग्लाखौ मा मोनखांदों बियो गामियाव थांनानै सोरबा एरना होआखैथ' गामिनि मानसिफोरानो गाज्रि गोजालै जोंफोर गामिनिया मायबा मायबि एरलुना होबाय थायो बेनोथ' फुङावथ' मोजाङानोमोन नाथाय गामियाव थांना फैनानै दसेनो मा साफ्रुखौ आंखौ मायबा मायबि बुंसोबायलै बै रुफा बाजै थांनायखौबो बेखौबो बुंबाय रावबो हिनजावफोरा मोजां नंलानो मालाय गासिबो गाज्रि गोजानो बेफोरबायदि जायो नामा सोरबा बुहुमावलाय मोजां गाज्रिया थाखायो बिदि होननानै गासैबो हिनजावफोरानो गाज्रि जाजोबगोन नामा हिनजाव जाथियानो मोजां गैलानो मालाय सिख्लायानो जा बा हिनजावानो जा होमबा आं गाज्रि जों आइया गाज्रि हा बिदिबाथ' जोंफोरबो गोलैयोना जोंफोरखौबो बुंनाय बायदि जाबाय गावगायनायानो गोसोआ गाज्रि बेनिखायनो मालायखौबो गाज्रि सानो बि गियान गैया साला बिफायानो जासिगोन मानि मा बेफोरखौ दिहुनबाव दै र' न'आव थांनानै आइनो लागायना होजोबगोन र' आं नाङा दे गायदे आगै बेफोरबायदि लागायना होबा नोंसाया बुंफ्लांगोन मायबा मायबि बिदियावनो आरो नांज्लायनाय जागोन नाङा दे थांसै माने गोसोखौनो बोरैबा मोनलायलांबाय आंबो दे जेबो नंला दे आं गाबला ओजोंसि बाजै गाबनांला दे गाबबाथाय बोरैबा मोनलायलाङोलै आंहा माने सान्थि मोनबाय थायो मोनथिगौ ना दोन बै जाम्बाखौ सानबाय थानाङा जागोन दे आगै बैनो गारि गंसे फैदों बाजै बैनो मामोन जमुना आब' आं हाबा जासिगोन ओमफ्राय हाबाया सानथामल'सै हाबायाव फै दे आब' हागौबा दिनैनो फै आब' ओमफ्राय आमाया दङ ना नाङा दे जोङो नोंसानाव हाबा जानो थाङा अबावबा जोंबो एक्सिडेन्ट जानानै थैगोन आइनि बायसि नाङा दे जोंफोर थाङाबाबो जागोन दे नोंनि हाबायाव आरो नोंनि हाबाखौ जानो गोसोबो गैखाया जमुना आब' मा गोरोन्थिनि थाखाय नोङो जोंफोरखौ एथ'ग्राब गाज्रि मोनो बावबाय नामा नोङो बिबारि बै सानखालि नोङो जुदि आइखौ फन खालामनानै लिंहरामोन निमाहा बिनो आइया एक्सिडेन्ट जानानै थैनाय नङामोन माला लिंनाय आब' जोंफोर थ'आनैखौ मबाइलाव निमाहा बिनायावनो निमाहा होदोंमोन
जोंफोरथ' मबाइलाव निमाहा बिबाथाय जानाय नङा। जोंफोराव निमाहा बिफै, रियेलाव निमाहा बिफैबासो निमाहा होगोन बेफोरबायदि मालाबा बुंफेराखैमोन ना जोङो। नों बे मोनसे खोथाखौनो बेसे बुंबाय थायो आब'? आनैयाथ' जोंफोराव निमाहा बिनो फैयाखैमोन, आलासिसो जानो फैदोंमोन बियो। आरो बै सानखालि बिखौ जोंफोर लिङाखैमोनबो, गावगायानो फैगोन होननायखाय जोंबो आरो फैनो होबाय। गावगायानो बुंदोंमोन नोंसानाव आलासि जानो थांगोन होननानै, बेनिखायसो फैनो होदोंमोन। जोंफोरथ' जोंनियाव निमाहा बिफै होननानै जों मालाबाबो बुंफेराखैना, आरो बिदि लिंफेराखैयानो जोंफोरो। लिंबाबो आलासि जानोसो लिङोमोन। बिबारि, नोङो थगायना लाब गैया। आं मोनथिगौ, मानोना आइया गासिबो बाथ्राखौनो थैनि सिगां आंनो खिन्थाखादोंमोन, नोंसानियाव थाङैनि सिगांनो। नों मानो बेफोरबायदि? नों मानो थगायबाय थायो? मानो आइखौ नोङो निमाहा बिनो लिंनायमोन? नोंसोरो जुदि आइखौ निमाहा बिनो लिङामोनबा आइया दिनै थांनानै थागौमोन ना। दिनै आइ गैयिनि थाखाय बेसेबादि आलाय सिलाय जाना दङ आंसो मिथिगौ। आलाय सिलाय जाना दङ? आमायालाय मानो नांगौ आफाखौलाय? ना बेखौबो लिंनानै बुथारनो नागिरदों? सुमुना आब', नोङो जोंफोरखौ एथ'ग्राब गाज्रि सानमारो। मोजां सानोमोन, नाथाय नोंसोरनि गोसोआ मोजां नङा। आङो नोंसोरखौ जोबोद मोजां मोनोमोन, आरो मालाबाबो बेफोरबायदि सानफेरामोन आङो। नों जुदि बै सानखालि आइखौ निमाहा बिनो लिङामोनबा थांना थागौमोन ना आइया। मानो लिंनायमोन? ओहोलै, बेफोरबायदि नङा आब', नों गोरोन्थि सानदों, नों गोरोन्थि बुजिदों। आनैया नोंसोरखौ थगायदोंमोन खोना, नाथाय जोंफोर थगायाखै, नों फोथाय। मा होनदों नोङो? जों आइया नोंखौ थगायदोंमोन? थगायदोंमोन आइया? मानो बेफोरबायदि नोङो बिबारि? नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो। नोङो थैनाय मानसिखौसो उल्था बदनाम होबावदों। मानो बिबारि, मानो? आं थगायाखै आब', आं आनैखौ बदनाम होआखै। आंलाय मानो ओरैनो बदनाम होलाबायनो? नोंसो जोंफोरखौ गोरोन्थि बुजिदों आब', बेफोरबायदि नङा जेबो। जोंखौलाय आनैखौ फन रायज्लायनायावनो निमाहा होखादोंमोन। बेफोरबायदि मालाबाबो लिंहरफेराखै जोंफोर आनैखौ। लिंहरदोंमोनबाबो आलासि जानोसो लिंहरदोंमोन। बेफोरबायदि निमाहा बिनो जोंफोर मालाबाबो लिंफेराखै। आरो जों एसेबांबो गाज्रि नङा, एसेबांबो अन्थाइ बिखानि नङा जोंफोर बेफोरबायदि लिंहरलायनानै निमाहा बिफैनो होनो। आब' नोङो फोथाय। नों मानो फोथाया? नों मानो जोंफोरखौ एथ'ग्राब गाज्रि सानबाय थायो? आरो आमायालाय मा आलासिलाय जादों नोंहा आब'? फैसा गैया नामा? आं हरदेदो सोनानै। नाङा आंनो नोंसोरनि फैसा बिबारि। नोंसोरनि फैसाखौ नोंसोरनो जानानै फोजोब। आंनो नाङा। आब', नोङो जोंफोरखौ सैया जेबो नङा दे। नोङो फैसाखौथ' लानो हायोना? आं बुंदोंना बिबारि, नाङा आंनो फैसा। नोंसोरनि थाइसे फैसा नाङा आंनो। दिनै आंनि आइया नोंसोरनि थाखाय गोमालांबाय। नाङा आंनो नोंसोरनि फैसा। लागिबा जायालासिनो थैगोन, थेवब्लाबो नोंसोरनि फैसा नाङा आंनो थाइसेबो। जमुना आब', नों जोंफोरखौ जोबोद गोरोन्थि बुजिदोंलै। नों मानो बेफोरबायदि बुंनाङा, दुखु मोनो आं आब'। नोंनि दुखुआसो दुखु हो? आंनि दुखुआ दुखु नङा। गोरोन्थियालाय बयनियाबो जाया नङा। खेबसे खिनिखौथ' मबाइलावनो निमाहा बिनायावनो निमाहा होनो हायोमोन, नाथाय न'आवसो निमाहा बिनो थांनांगौ, अब्लासो माने निमाहा होनो हायो आरोना। दोन बिबारि, नोंनि हाबा जानो थाङा आङो। आरो आंनो फन हरनांला। नोङो फन हरबाथाय आङो आइनि जाथायखौसो गोसोखाङो, मिथिगौ ना? फन हरनानै आंनि गोसोखौ नोङो गाज्रि खालामनाङा। दोन, नोङो हाबा जाबाय था। नाथाय जोंफोरखौ जेबो खबर होनाङा, लिंनाङाबो। आरो आंल' नङा, आफायाबो थांखाया नोंसोरनि हाबा जानो। बुंनो थाङोबा नोंसोर जोंनि सुथुरसो। हरनांला दे बिबारि, प्लिज अननानै मालाबाबो फन हरनांला। दोन। जमुना आब'आ जोंफोरखौ एथ'ग्राब गाज्रि सानो। खोनानानै दुखु मोनबाय आं। जागोन दे आब', नोंखौ जोंफोर मालाबाबो फन हरला। आयं नों गाबदों? आयं किसमिस मोनफैबाय? आयालाय? दङ, नै फैबाय दङ। नाथाय आयं नों मानो गाबदोंमोन? ना हाबा जागोनखाय गाबदों हो आयं? न'खौ गालांनांगोन होननानै? मा? आब' नों गाबदों? गाबाखै आं मिथिगौ नोङो गाबदों न' आब'। मेगनखौ बोरैबा नुगासिनो आङो। गाबखागोन जेमानबाबो। हाबायानो सानथामल'सैबा। नङा, बेथ' बे। आङो बे खोथायाव गाबनो ओंखाराखैमोन दानि। मा? होनबा मा खोथायावथ' गाबनायमोन नोंलाय? जमुना आब'खौ हाबायाव लिंनो होननानै फन खालामदोंमोन आं। ओमफ्राय मा होनना बुंबावनो? जोंफोरखौसो दायनिगिरि सानबाय थायो बे आब'आ। जोंफोरसो आनैखौ निमाहा बिनो लिंदोंमोननो। मबाइलाव निमाहा बिनाया जाया, बेयाव फैनानै जोंफोरखौ निमाहा बिफैनांगोन होननानै बुंदोंमोननो जोङो।
आयु जोंफोरलाय माला लिंनाय दे आनैखौ जोंफोरलाय माथो फनावनो बेखौ निमाहा होखादोंमोन औलै दा बे बाथ्राखौनो जमुना आब'आ लाया आनैया थगायदोंमोन खोना निमाहा बिनो लिंदों होननानै दा बेखौनो बुंबाय थायो आयानो बुंदों बिदिसै ओमफ्राय आरो आंखौसो उल्था बुंबावो थैनाय मानसिखौनो बदनाम होयो होननानै आयु हाबा जानो लिंनो होननानै फन खालामबाय नोङो बेफोरबायदिसो बुंजाबाय होनबा थादो दे बेफोरबायदि मानसिखौ फन खालामनानै लिंहरबाय थानाङा सिं जाबाय थानाङा बुंबाबो बुजि मोना बे जमुना आब'आबो जोंफोरखौसो दाय हमबाय थायो गावगायनायानो बिमाया गाज्रिमोन थेवब्लाबो बोरैबा मोनोलै ओरैबायदि बुंथारो बेफोरबायदिथ' नंथारामोन जमुना आब'आ जोंफोरखौ मोजाङानो मोनोमोन बियो मोनसे खोथालै आब' आंनिबा जमुना आब'निबो गोरोन्थि गैया मानोना आनैयानो बुंबाय नालाय आंखौ बिबारि मोना निमाहा बिनो लिंदों मबाइलाव निमाहा बिनाया जायानो होननानै गावगायानो बुंलांबाय नालाय बे आब'खौ थैनायनि सिगां बेनिखायनो आरो आब'आ नंगौना नङा बेखौनो सानबाय थायो हाजारबाबो बिमा नालाय आब' फोथायखागोन फोथायनायालाय औ अबयसे नोङो थिग बाथ्राखौनो बुंमारदों मोस्रोम बे आनैयानो जमुना आब'खौ थगायना गालांबाय नालाय बेबो नंगौना नंगौ सानमारबाय थायो खोना जोंफोरखौनो बेफोरबायदि नंगौथ' आरो बे जमुना आब'खौ गाज्रि मोननाबो लाब गैला आब' दे थेवब्लाबो जोंफोरखौनो गोरोन्थि सानबाय थायोबालाय माथो खालामबावनो हा नेरसोनालाय नेरसोना आयु आं सोंनोनो बावदों गैया बियो थांबाय सगनिफ्रायनो थांबाय आयु मानो थांनो होनांगौ ओंखाम संदोंमोन आङो गैयालै फैया लिंदोंमोन आङो माबा खामानि दं होननानै थांबाय माथो हाबानि सानसे सिगां फैसिगोननो ओंखाम संथारबायमोन आङो फैयाबा माथो खालामबावनो लिंदोंमोन आं ब्रा ब्रानो आयं किसमिस थ' गाइखेर दङ एसे लोङैनोथ' गाइखेर थ' होनबालाय आयं लोङैनि बिमा बिहामजोखौलाय खबर लादोंना लायाखै दिनै लायाखैनो र' बिफा रायज्लायोना रायज्लाया माथो रायज्लायनायखौनो नुवाखै आङो सानसेबो रायज्लायनाय नुवाखै आङो मालाबा मालाबा रायज्लायो सम सम बे साननैसो आरो सोलाबाखैना आरो बिहामजोआबो सोलाबाखै बिसाबो न'आव रावबो गैयाना बिफंल'सो दङ बिमाबो गैया बिफाबो गैया बेनिखायनो गावगायनो गासैबो खामानिखौनो मावनांगौ जायो सोलाबनायानो थाङा बिहामजोआ अमाबो दङनो बोरमाबो दङनो मोनथिगौ र' बिमा आंबो बिमा बिफा गैया होननानै ओरैनोलाय बिहामजोखौ आखल आखुफोरखौ मोजां बायसि मोनो आङो आरो रायज्लायनायफोराबो जोबोद मोजांसो बिफा बिदिबाथ' मोजाङानो दोननाय बिमा आंनिबाथ' बिहामजोआ मोजाङानो जागोन आरो रायज्लायनोबो रोंगौ सनमान होनोबो रोंगौ खबर ला बिहामजोखौ खेबसे खबर ला जागोन दे लागोन हा नोंबो लानो हायो माथो बिफा ओइ नाङा दे आङो दा रायज्लायथ'वा लाजिनाय मोनो बिहामजो जागोनखौनो लाजिबा माबायदि जागोन देनाय आयु दे ओरैनोबाबो जोंनि न'आवनो फैखासिगोन बिहामजो जाखासिगोन औ नंगौथ' र' आफा आङो सकआव थांनो नागिरदोंमोनलै एसे फैसा हरलाय माबा वान टाइम लायनो नागिरदों आफा आङो वान टाइम नांगौथ' खामानि मावग्राफोरनो मा साहा होबायना होआखै नोंसोरो फुदुंगोन र' बिफा बैसोरनि खलिया फैगोन होनदोंमोनलै साहा फुदुंनो बेखौनो नेगासिनो आङो दे फुदुंबानो जाबाय र' हाबा आङो फैसाखौ लायनि औ थाङा फालाय आयै खामानि मावग्राफोरनो साहा होमारनांसिगौमोनलै गोबाव जाबाय माथो औ नंमारगौ गोबाव जामारबाय नङाबा आंनो फुदुंनोसो खोनाहाय खलियालाय फैगोन ना फैला बेखौनो नेबाय दंमोन आङो दे जेबो नङा दे आयै नोंनो फुदुंदो गोबाव जागोन ना दे जागोन दे हाबा ओमफ्राय बिहामजोआलाय सोलाबदोंना सोलाबाखैनो सोलाबथाराखै बिबो आयै दा आरो बिनानावबो फैदोंना ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो बिसाबो खामानि मावग्राफोर दङना बिसोरनोबो ओंखाम संदोंसो ना मायोथाय आंबो मोजाङै सोङासै थांनि र' दखानाव थांना फैनि आङो दे थां अन्थाव बाथावनो बिहामजोनिया बिमाबो गैया बिफाबो गैया बोरैबा अनखांखां मोनो आङो मा खालामबावनो खाफालानो गैया बेहाबो मेंबायलै दसे जिरायथ'नोसै र' नोंनियाबा खालि मेंनायल'थार दसे सम खामानि मावबानो मेंखायो नङा होनलाय पेले मालायखौ मा बुंनो आंबो मेंबायलै मालायखौ बुंदों नों मेङाखै आरो मेङाखै आं सेंग्राफोरा मेंसोबाय खोमा र' साहाया जाबाय र' जाथारसिगोन मेंनायालाय एसे मेंबाय बिबारि आब' दे साहाया जाबायबा लाबोदो लोंनोसै र' दे पेले 1 मिनिट नेथ' जाथारसिगोन मोस्रोमा फुदुंगासिनो र' दे जेबो नङा दे र' आं लायनि जाबाय खोना दे होमबालाय लायदो आब' र' लायनि र' बिबारिया थारैनो हाबा जामारसिगोन बिबारिखौ आंसो फसायोमोन नाथाय आं मोननाय नंला मालाबाबो
हाबायानो सानथामल'सै सानथाम अनलि सानथाम गैला नों मोननाय नंला जांग्राव नोंनि सिमांनि रानिया गुबुनजों हाबा जासिगोन मालाय नों गैला खाफालानो गैयालै आंबो जुदि एसे धोनि जानाय मोनबा आंखौ बिबारिया लागौमोन खोना गामिनिबाबो दा आरो प्रब्लेमानो प्रब्लेम ना फारसेथिंजाय आङो बेखार साख्रिबो गैया बाख्रिबो गैया आरो गामिनिबो जाबायना नोंहालाय माथो जाखो जांग्राव माथो बिबारिखौ जेबोखौनो बुङासै आरो बेखौ नुनाय लोगो लोगो मा सिरि जाना थाखो बोरैबा मोनदोंलै मा होनना बुंबावनो नोंसोरथ' मिथिखागौ आङो बिबारिखौ फसायो होननानै प्रपसबो होदोंमोनलै आङो आगोलो नाथाय गैया आंखौ एक्सेप्ट खालाममारासै मोननो जोबोर हास्थायदोंमोन आं बेखौ नाथाय अबाव लानो आंखौलाय साख्रिबो गैया बाख्रिबो गैया बिथिंजाय आरो आं गामिनि बावसो माथो जाबावनो आरो मालाय हाबायानो जासिगोन सानथामल'सै अनलि सानथाम आया नों बेखौ दाबो मोननो हास्थायो नामा मालाय हाबायानो जासिगोन मा माने आं बेखौ जोबोद मोजां मोनथारोमोनलै खानजं सिं सिं ओरैबायदि गोसोथोखुमायो आं बिबारिखौ नाथाय मा जाबावनो आं खामानि मावनो फैनोबो गोसो गैयामोन नाथाय बियो लिंबाय नालाय बेनिखायनो फैनांगौ जाबाय नोंसोर मिथिगौना दाबो जुदि आंखौ बिबारिया आइ लाभ इउ होनना बुङो आं दानो एक्सेप्ट खालामगोन बेखौ नोंहालाय माखौ मिनिनो ओंखारदों पेलेलेनो गावगायाबो बेफोरबायदि जाजाबासो मोनथिगोन र' आंखौ मिनिनो फैदों नङा माने नोंनि बै दानि बुंनाय बाथ्राखौ मिनिनो ओंखारदों आं बिबारिया आइ लाभ इउ होनबाथाय आं दाबो बेखौ एक्सेप्ट खालामगोन होननाया लाब गैला नोङो जांग्रावा दा लाब गैला नोङो बिबारि आब'खौ साननानै जेबो लाब गैला बाद होदो नों बेफोरखौ साननो नंगौबोथ' आरो पेले आंलाय नोंखौ गारबायसो सानदोंमोन बेखौ मोजां मोनखुमानो नाथाय नों दाबो मोजां मोनखुमायो नोंसोरलाय मा मोनथिनो नोंसोरलाय मा बुजिनो आंनि गोसोनि खोथाखौ बिबारिखौ आङो हाबा जाखांनायनि उनावबो गोसोथुमाबाय थागोन आङो बिबारिखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन आं माने बेखौ मालाबाबो बावनो हाया थौ जाम्बा नामा नोंलाय मालायनि हिनजावखौबो गोसोथुमाबाय थानो सिख्लानि आंखाल नांदों नामा मालायनि हिनजावखौबो नों गोसोथुमाबाय थानो मा सानलाबायो नोंबोलाय बेल' नङा खानजं बिबारिनिया गथ' गथाय जाबाबो आं बेखौ लाबोगोन मिथिबाय जुदि बियो आंजों फैयोना बिनिया गथ' थाबाबो आं बेखौ लाबोगोन बिनि गथ'खौबो एक्सेप्ट खालामना लागोन आं नोंसोर मा मोनथिगौ ओरैबायदि मोजां मोनखुमायो आं बिबारिखौ आंसो मोनथिगौ आंनि बिखाया गोदौ रोहो रोहो खामग्लिगासिनो बिबारिखौ नुबानोथाय आंनि गोसोआ दुब मोनो मोनथिगौ ना हाबा जासिगोन मालाय हाबा जासिगोन अनलि सानथामल'सै मा मोखांजों नायगोन आं बिनि हाबाखौ आं हाबा खालि फैयालै हाबा खालि फैया आं दा आङो खामानि मावनो फैदोंना आं हाबा खालि फैया आं बिनि हाबाखौ नायनो हानाय नङा